आंनि गोसो गोरबोनि मान बावनाय जासिनाय थाबाय आरो गुबुन गुबुन जायगायाव जेरै बेंगल आरो गोबां जोंनि दानि बिटिआरनि बायरायाव थानाय जोंनि रायजो राजा बर'फोरनिसिम आंनि जोंनि एक्स एनडिएफबिनि गाहाम हामलायथि बावहरनाय जासिनाय थाबाय। दिनै जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो दिनै जेनोखि फैगौ मार्टियार्स डे 14 सेप्टेम्बराव जोङो खुंनाय जागोन। बे 35 बोसोर बे जाबाय आरो बेखौ जों 35 मार्टियार्स डे होननानै खुंनाय जागोन। दा बेखौ खुंनायनि लाहार फाहार जों खालामनाय जादों। दा दिनै बेवहाय जोङो दिनै खुन्थिया गायसननाय जाबाय। दा बेवहाय गोबां जोंनि लाइमोनफोरा दिनै बाहागो लादों आरो फैगोन समफोरावबो मार्टियार्स डे मुंख्लंफोरखौ मान बावनाय जोङो हाबाफारियाव जोङो लैहोर लैहोर जोङो ज' लोगो मोनगोन बेखौ आसा खालामदों आरो निस्सय जोङो मोजां जोंनि बे ओनसोलाव बाक्सा ओनसोलाव बेखौहाय खुंनाय जागोन। जायगायानो जाबाय साम'तला आरो साम'हाथाय ओमफ्राय बाक्सा सालबारि। दा बेखौहाय जोङो खावलायनाय थाबाय बयबो रायजो राजाफ्रा जगदान होनानै खामानिखौ मावलांनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। बियो सानसेनि हाबाफारि आरो बेखौ सानसेयावनो जों खुंनाय जागोन आरो प्रति बोसोरावनो बेखौ खुंनाय जायो। दा बेबायदिनो जेरै आवगायाव खुंदों बेबायदिनो खुंनाय जागोन। मेक्सिमाम देग्लाय जों बांसिनै रायजो राजा जों माने ग्रोम ग्रोम जों खुंनायनि मोनसे हाबाफारि बा मिजिं खालामदों। निस्सय रायजो राजाफ्रा बेहाय फैगोन आरो जों दिनै मुंख्लंफोरखौ दिनै मान बावफैगोन बेखौ आसा खालामदों। बेयो मोनसे कर्टआ जाहैबाय कर्ट प्रसेस आरो जों जेरैबायदि आं प्रेजेन्ट सावरायनायाव लोगो मोनदों थाफादों जों मथा मथि पजिटिभखौनो मोनदों। पजिटिभ होननानै बुङोब्ला माबायदि पजिटिभ होननानै सोङो रायजो राजाया। दा गासै बाथ्राया माखासेखौ मला सिङाव दोननांगौ जायो, माखासेखौ बायहेरायावहाय जोङो दोननांगौ जायो। दा बेखायनो जोङो आसा खालामदों निस्सय जायफोरा बिथांमोना जेलाव दङ बिथांमोननि थाखाय दाखालिसो रिसेन्टलि एक्स एनडिएफबि बा इउनाइटेड फराम हिसाबै दिल्लीयाव थांनानै रायलायहैदों। दा बिथांमोनावबो थफ्लाया दङ। बिथांमोना निस्सय बेखौ गुवारै गोथौयै बुंफुराखै रायजोनि सिगाङाव। आं सावरायदों आरो जों जेसेबां लेभेल दिनै रिभिउ मिटिंफ्राव सावरायदों दिनै मोजां प्रसेसखौनो जोङो मोनदों। निस्सय समखौथ' एसेया लागोन बेखौ जों मिथिगोन बे कर्ट मेटार। अब्लाबो बेनि अनगायै माबायदि प्रसेसै थाङो दिनै बिटिआर गभर्नमेन्टजों लोगोसे इउनाइटेड फरामा दिनै नाजाबाय थादों। निस्सय जों बावैसोनि समाव जोङो मोजां सम बिथांमोनजों जों लोगो मोनलायगोन बेखौ जों आसा खालामदों। माखासे बारग' एनडिएफबिनि केसफोरा दासिमबो जोबाखै, मा फोरमायगोन सार? बेनि बेलाखौ बिथांमोनानो दिनैहाय इउनाइटेड फरामानो मावबाय थादों आरो बेखौ थाबैनो गभर्नमेन्टआ बेखौहाय गावसिनि आखायाव गथायनायनि बाथ्राखौ दिनै फोरमायदों। निस्सय बेबो मोजां सम फैगोन बेखौ जोङो एक्जेक्टलि टाइमखौ जोङो बुंनो हाया, बे गभर्नमेन्ट प्रसेस जाहैबाय। दा बेखौ लानानै जों गोबां जायगायाव जेरै डिसिनिफ्राय एसपिनिफ्राय लानानै बा थानानिफ्राय लानानै माखासे केस खांनायाव जोङो अबहेला जादों आरो जोंनि माखासे मानसिफ्राबो गाव गावबागाव बेस्थ' थानायलाय आरो सोरबाया मिन्थिया बबेयाव गावनि केसामोन बबेयाव दङ बेखौ मिन्थिया। दा बेबायदि हिसाबै माखासे खामानिफ्रा उन जाबोदों। दा बेनि थाखाय बेफोरो एसे लेट जादोंखौ आं बुंगोन। दा मथा मथि दाख्लि इउनाइटेड फरामाबो बेवहाय बाहागो लादों, एसे स्पिडैनो बे जादों आरो बेखौ जागोन बेखौ आसा थिदों आरो बेजों लोगोसे आं बे दिनै फैगोन मुंख्लं साननि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानदों जेरैबायदि जोंनि बिटिआर एकर्डआव जेरै मुंख्लंफोरखौ सनमान होनांगौनि जेखि बाथ्रा आरो बिथांमोनखौ जोङो दिनै गासै सुबुंफोरा बड'लेण्ड हालामनि सुबुंफोरा दिनै सनमान होनांगौ मान होनांगौ। दा बेबायदि एकर्डआव जोंहा एनेक्सार 2(8) जोंहा मोनसे बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल मिउजियाम दङ। दा बेखौ जोंनि बिटिआरनिफ्राय जोङो मोनसे मोजां खबर मोनदों। जोङो दिनै बे साम'तला बाक्सा रुपहि नैबे जायगायावनो दिनैहाय गायसननायनि बिथांमोना दिनैहाय प्लान पलिसिखौ खालामबाय आरो बेखौ निस्सय जों साननैसोनि उनाव मोजां खबर मोनगोन आरो बेखौहाय गासै दिनै एनडिएफबिफ्रा बा रायजो राजाफ्रा दिनै बरायदों, मोजां मोनदों। निस्सय मुंख्लंफोरा फार्स्ट जानांगौ। दा बेखायनो जोङो मोजां बेबायदि पजिटिभ जेरैहाय शिबनि सिन्थाधाराखौ नुनानै जों बयबो मोजां मोनदों। निस्सय बे ओनसोला दा बिटिआर गभर्नमेन्ट लेन्ड रेभिनिउनिफ्राय बेखौ 300 बिगा एलटमेन्ट खालामखानाय जाबाय आरो बेबो जोंनि थाखाय जोबोद मोजां। आरो निस्सय बे ओनसोलाव जोङो मोजां मिउजियाम मेम'रियेल मिउजियाम जों लुफुंनो हागोन बेखौ आसा खालामबाय आरो मिजिंथिबाय। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय।
मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउज वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउज। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउज।